खुंग्रिं आस्राबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुंगा 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा फोरबो फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं आस्राबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आस्राबारि गामियाव खुंगा 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा फोरबोखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियावनो गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनो थाखाय खुंग्रिं जौगाखां आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि लोगोसे बाहागो लाफादोंमोन। जिथिदुवार आन्चलिक एबसुनि बारग' बोसोनगिरि सन्जय कुमार ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बयनिसिमबो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं आस्राबारि गामिया 1999 इं मायथाइनिफ्राय जागायनानै देग्लाय 2025 इं मायथाइसिम बिथांमोनहा 26थि श्री श्री बिमा भगवती फुजा बे फुजाखौ दिनै बिथांमोनहा गाजा गोमजायै खुंफुंनो सिगांदों। आरो बे खुंफुंनो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव आङो नैबे बिमा भगवतीनि जे फुजा जागोन बे थावनिनि हाबग्रा लामा बेखौ आङो खावलायनाय बादियै आं बेखौ फैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बे आस्राबारि गामिनि गावबुराजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबियाव गाहाम हामलायनाय आं जासिबाय। आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो साफा साफा भारतनि नोगोरारि जानानै जोङो मोनसे धोरोमनि साफा साफा जों भक्त हिसाबै जों दिनैहाय बयबो सिबिनानै दङ। आरो दिनै आस्राबारि गामिया दिनै श्री श्री बिमा भगवती बेखौबो धोरोमनि खान्थिजों बिथांमोना सिबिबाय थानायखौ जों नुदों। आरो बे बिमा भगवतीनि अननायनि गेजेरजों आस्राबारि गामिया दिनै निस्सय रुजु रुमु थांनानै दङ। आरो बे बिमा भगवतीनि अननायावनो फैबाय थानाय समाव निस्सय बिथांमोननि गामिया जौगाखां मोनसे गामि महरै आदर्श गामि महरै बिथांमोना निस्सय मोननो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनोल' जोङो जिखि जायगायावनो थायाथों मानो जिखि सुबुङानो जायाथों मानो गाव गावनि धोरोमखौ अरथाबनानै जोङो धोरोमखौ फालिनायाव धोरोमखौ सिबिनायाव इसोरनि मोनसे अननाय इसोरनि माखासे बिथोनफोरखौ इसोरनि आदर्शफोरखौ जोङो फालिनो हायोबा निस्सय गावनि न'खर जौगानायजों लोगोसे गामि जौगानायजों लोगोसे समाज जौगानायजों लोगोसे रायजो हादोर जौगानायजों लोगोसे बियो निस्सय बिदिन्थि गोनां जागोन आं बेखौ मिजिं खालामदों। आं बेखौनो खावलायगोन जाहाथे आस्राबारि गामिया जेरैबायदि थांनाय गोलाव सम बिथांमोना बेबायदि बिमा भगवतीखौ फुजिनानै दिनै गामिनि जौगानाय फारसे बिथांमोना फैगासिनो दङ। दिनै बिथांमोनहा गोबां आबाद मावो। बे आबादफ्रा दिनै बिमा भगवतीनि अननायावनो दिनै जाफुंसार जाबोगासिनो दङ, मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। आरो इयुनावबो बिमा भगवतीया निस्सय बे गामिनि संसार जानायजों लोगोसे बे गामिनि आबाद मावनायखौ निस्सय मोजां फारसे लांगोन आं बेखौ मिजिं खालामो।